First train on the plane, we were flying to the mountain, all across the ocean, and there we go again. Walking in the streets, lost in new places, a million new faces, diving deeper in the world, riding on the road into the unknown, all on our own, until we settle down, warming our heart, finding new bones, trying to find a place we call home. They say enough is enough. It's time to head home, to see the ones we love. Time to back again, to hit the road again. Memories all around, tears are flowing down. It's time to say goodbye to all these colors, flavors, cultures, and to jump on that train. It's true, I realize when my family's all around, I finally found the place I call home. Đây lấy cái gì? Bố na xíu na bố. Ini naik dah. Karya bulan angin aja. What a beautiful place. Hello everyone, welcome back to my channel. Ang dine Baksa aru Udalguri ni si border. Biadung paye mane akan cio hurbana, akan ni hurbana. Bikin Baksa, bikin ma Udalguri bijarna. Besai gadung paye ang nungtamun ang kitina, bro. Nih, masih muzang nih, borya kak. King sase, biar bida. Amre bay, be Udalguri nih, tolong nggak amre bikin thang bala, bikin fai bala bay, be Baksa nih ada, bordera, orang uncing prekitin deh. Nah, masih borya. Bay perhaza genja bay. Na मानसिफोरबो दोङो नोंसोरो मानसिफोर बेरायहैदों ओइले फट' लाहैसोदों नैबे हाजोखौ बरिया नुदों नै बेबो बिराद फट' लासोदों
बैलाय नैबे उदालगुरिनि दलङा बिखि थांबा उदालगुरि मोनसिगोन बिखि थांबा नैबे बारबाला बाक्सा मिथिबायना बरियाखा बिउटिफुल प्लेस आदाया बोरै मोनदों फैनानै मोजाङानो बा बरियाखा नै गुफुर माहाबा बेलेग जायगायाव थानाय सान नुलायलायदों बेयाव माबा मोनसे जानाय मोनदांलै नै गारि गोनजा बै नैखिबो बेखिबो मानसिफोर बेयावबो मानसिफोर बेखिबो मानसिफोर बरियाखा नोंसोरबो फैनाय नाय मालाबा बरिया मोजां गोजोनलायगोन नोंसोरो फैबोला शिलंफोराव थांलायलायनालै बेफोरावनो फैनानै बेरायफैलाय बरियाखा नै शिलं बायदियानोसै ओइफोर जोमै गोनजा नै गोजौनिया जोमै गोनजा शिलं माहाबा मेघालया थांलायलायनाङा जोंनियावनो नै उदालगुरि बाक्सानि गेजेराव नरे बरियाखा थाबाय फै नोंथांमोनाबो गोजोनगोन मोजां मोनगोन गोसोफोरखौ दुखुफोर दोङोबा बेफोराव फैनानै दुखुफोरखौ माहाय हगारफै दे जों दा दसे थाथ'न र' फट' खेबनो जोङो फट'फोरखौबो लाखांबाय जाबायलै फायदे नोंसोरबो मोजांथार जोंनि माबाफोरखौनो एक्सप्लर खालामबाय थांसैना दायो थांसै माने अखाबो माहाय फ्रि फैबाय थादों बेनिखाय थांनांसिगोनदां माने बैखि थांबावनो र' माहाय बैखि हाबगोन दे ओइखि हाबजायोना हाबजायाथाय र' दे नायब्रा नाय बेसां मानसिफोर फैदों नाय नोंसोर फैफेराखै दां मानसिफोरा फैफेराखैबा लाइक होनानै फैबानो जाबाय नोंसोरो आंनि भिडिअखौ लाइक हो औ बिखि हाबजाया ओइखि हाबथारनांगोन जोङो दैनि सिङो औ मानसि फैफ्लांसोदों ओइ लामाया बैखिङो माबायदि नै लामाया नैबेयो बाक्सानि ने नैबे दलङा बाक्सानि ओमफ्राय नैबेथिं थांबोला उदालगुरिनि दलं माने नैबे जोङो दा जेराव दोङो बे हाया माने दैखौ खावनै खालामो ने दैया मोनसेल'सोमोन ना बेयो नै ओइ बे दैया मोनसेल'सोमोन बे हाया नैबे हाया दैखौ खावनै खालामबाय आरो नैबे मोननैथिं थांग्रा जाबाय बेखिं बाक्सा थांग्रा जाबाय ओमफ्राय उदालगुरिनिया नै बेलाय उदालगुरिनि दै फायग्राया बै दैया दै अखादोंमोन नालाय बिखि फैसिगोन आरो दैया नैले बिथिं उदालगुरिनि दै जाबाय बियो नै बे उदालगुरिनि दै जाबाय नैलाय दलङाबो उदालगुरिनि बेयाव माबाफोर जानायदां नै दै आं खिथिनाया माबाफोर जानायदां नै इसोरबो दंफायो मा जादों बेबा बैखि थांगोन साननायमोन थांना थांला एखिलाय ओइले मानसिफोर दं माथो गारिखौ दिनलांनांगोन आरो बेयावनो थांला दांलैथ' थांसै जाबायलै मोनासिगोन थांसै जोङो भिडिअ'आ लामायाबो गोजानथार जोंनिया बेसेबां दंख' माथिंबा खिथिदो मानसिफोरा नै बेयावनो थांसोदोंदां नै बाइक लायै जाबाय दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोबनाय जासिगोन नै बेबो सासे जोंनिया ड्राइभारा माने जों आदाखौ दिनैनानै फैफिनबाय आरो थांनायावनो आदाया खिथिलांखानाय मानसिफोर जायो होननानै दा फैनायाव जोङो आइ सैमा बारस'नाय सैमा दा जोङो थांफिनबाय थाबाय आरो न'आव जों मोनलांबाय दा जों न'आव थांबाय थानोसै दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै गुसुंबाबो नायदो आरो मोजां मोनदोंब्ला जायगाखौ मोजां मोनदोंबा फैदो नोंसोरबो नरा आं खिथिनायनि थाखाय लाइक होदो ओमफ्राय मिथिबाय दे बाय बाय होनब्रा दे बाय